हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि नैबे मनु बसुमतारी ब्लगाव इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय। लोगोफोर गामियाव फिसा बार्थडे दं, आं थांनो ओंखारदों बेयावनो। जों ज' थांगोन आरो बिजावजालिफोर आब'मोनबो थांगोन। ओमफ्राय आं दुगैखांबाय देलायबाय ना सिन्दुर फोथा फुननोसै लोगोफोर। ओमफ्राय बार्थडेआव थांसै, आं नोंसोरनो देखायलांबाय थागोन लोगोफोर, नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय मोनसे खोथा, आंनि बे इउटुब चेनेलनि लोगोफोर नोंथांमोन गासिखौबो बुङो आङो। ओमफ्राय लोगोफ्रा आंखौ बुंहरो ना, आंखौ सापर्ट खालाम, आंनिखौ साबस्क्राइब खालाम होनो। ओमफ्राय आं खालामो, ओमफ्राय आंनिखौ खालामबाय होनो, ओमफ्राय खालामोना खालामा मिथिया, ओमफ्राय आनसाबस्क्राइब जालांफिनो आंना, माने साबस्क्राइबारानो खमिलांबायसो थादों लोगोफोर। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोना खोमा लोगोफोर, ओमफ्राय बांसिनानो लोगोफ्रा नायानोदां। जोबजासिम नायबासो बुजियो नालाय लोगोफोर, इन्टारेस्टखौ मोनथियो माबायदि। ओंखायनो लोगोफोर खावलायो अननानै जोबजासिम नाय आरो साबस्क्राइब खालामनानै ला, ओमफ्राय आनसाबस्क्राइब खालामफिननाङा लोगोफोर, आं बेखौनो खावलायो। नै लोगोफोर रेडि जाबाय, देलायखांबाय, सिन्दुर फुनखांबाय, सिम्पोल थांसै लोगोफोर बार्थडेआव। आंथ' दा गारि सालायनाया थाबायगासिनो आरो जों दाना। नै जों थाबायबायसो गारिखौ गारबोनानै, माथो मोद्लाला नुवाबो सान्दुंजोंनो। मोनसा लाजिलायदो फिसाजोआ। नै आब'बो लाजिदोंसो नै। थांसै दा जों बार्थडे सहैबाथाय देखायनोसै लोगोफोर। जेबो गिफ्ट लायाखै, फैसासो होनोसै आरो जोङो। फिसा बार्थडेसोबा न' जैग' होनाय होमबाबो जोंखौ लिंबायबा जानो थांसै आरो दा। थाङा आब'? फै थांनो। जि गोजान नुवाबा बालें-लेंनो खानाय गोलावनो। ओइ दखान दोङोबा जोंनिया इयाव थिनालियाव, ओरैजाय दालां दैमा सेर सेर नायनो समायना। आयु सान्दुंआ जि गोसा थाथार लायाखै। क'बाय थाङा? हो? हौवाफोर लिङाखैनो। मनसियासो होनदों दै। जायाखै हाबा मेथाइ जायाखै? हो? मा जानो जोंहा मेथाइ जालांनि दे, इउटुबाव होनो। बा फनपेबो दंलायलायो हनै। नै जोंहा माबासो लाबाय, पपकर्नसो जानोसै। मा जागोन नों केक? गारियाबो गारि। नै जुखाम जानोसै जोङो। नुदों ना नुवाखै सान्दुंजोंनो? दा इसानावसो नुगोन जोंखौ। गथ'फोर बायदि जुखामखौ जालाय लायो नामा? आजा जाफै, जादोंसो र'। जाबाय। आयु नै मानसि सावना होदों। खामफालाबायबाय माथो। मानो सावखो इयावलाय? ओइसोरनि दखानाव खामलांबा आब'? ओइ अरखौ मानो सुना होखो बेयावलाय? दखानाव खाम जाबासो। अरखौ नाय। थौ बार्थडेआव? मोनहैसिगोनानो जों बार्थडेआव। मेंबायलै आजाया बोरै? नोंस्रा दंफैखायो? सफैबाय जोङो बार्थडे नखराव। आयु प्रिन्सेस। बोरै बार्थडे बयालाय? बोरो? बोरो बार्थडे बया? नै जोंना बार्थडे बया। मिमब्रां-ब्रांसो जाना दं। नैलाय र' नायनो नागिरदों नै सोर बार्थडे बया?
नोंसोरनो ना बार्थडे बया नै बेनो बेटाया बार्थडे बय होननायखाय फिसालाया बार्थडे बय होननायखाय बोरो नायनि बोरो बोरोनो मबाइलाव नै बिमाया आङो नोंखौ साफायदों आरो नै बार्थडे बयना इउटुबाव होनो नागिरदों नालाय ओमफ्राय दा बोरो नायनि गावखौ मोखां देखायनो ब्रानो नोंसाना आजाया एसे सिरि सिरि लायनो आं मा संसोदों ज' जिरायदों हनै नों हारसिंसो संनाया खारि खरफोरानो गोमाबाय थायो मा संदों इयावलाय अनला जेबोआनो पागानो जायाखै माथो ना बियो ओमफ्राय नै गुल्ला गुल्लि संखादों जोंना बिखुनजो सिख्ला नांफानांसिगोन आरो नै ओंखामा थेलेबलेब बार्थडे ना ओमफ्राय मा दंबावो नैफोराव थाइगिर हाना दोनबाय बयलार आलु ए नै नायाबो ब्रो फुख्रिनि न'नि दैबानासो थांजोबदोंहाय नायाबो एफा राङा देरोबा नै नायाबो लोगोफोर बार्थडेनि थांनाय बोसोराव गिदिर खालामदोंमोन ना खै बोसोर जाखो आबैया एबार 4 बोसोर हाबसिगोन 4 बोसोर 3 बोसोराव गिदिर खालामदोंमोन आरो हेल' लोगोफोर बार्थडे जानानै फैबाय लामा लामा थाबायगासिनो नै थांसै नैथिंबो थाबायनायसो थांलायनोसै न' फारसे होमबा भिडिअ'आ बेसेनोसै लोगोफोर आसा खालामो जोबजासिम नायदों होनना नोंसोरखौ थेंक इउ